इसोर आं दिनै मा गोरोन्थि मावफ्लांखो उन्दै बैसोआव जुलि लानानै दिनै आं उन्दाहा जानांबाय सिगाङावनो जुदि आं आइ आफानि खोथाखौ मानिनाय मोनब्ला दिनै आं बेबायदि जानांनाय नङामोन बहा थांदो? सकाव थांनि आफा लोगोफोरजों एसे बेरायहैनि खालि गिदिंनायल' खामानि दामानिखौथ' जेबो गैखाया बिदिबा मा खालामनानै जानो सानदों इयुनाव बेबायदिनो अराय गिदिं गिदिं मोनजाबाय थागोन सानदों नोङो सम थानायावनो फरायनानै लायालासिनो उदां उदां बेरायबाय थानानै उनाव समा बारग'लांबा गावखौनो दुसिनांगोन नोङो दे एसेबां बुंबाय थानांला सासेल' फिसाला सेंग्रा बैसोआवथ' बिदिनो बेरायखायोना ए बिदि बुंनानै हगारना होनोसै मोसौ खारबायदि बिदिजों जायालै बिमा बहा थांनो बाबा लोगोफोरा बहाबा थाङोना आंबो बिसोरजोंनो थांनो ओंखारदों थाब फै आफा बोथोरफोराबो मोजां नङा मोनाजासे बेरायबाय दाथा दानि जुगानो बेलेग जाथारबाय माबे समाव मा जाथाय जालाङो जेबोखौनो हमस्लाबनो हाया दे आयै आं थाब फैगोन आफा आंनो 500 रां नांगौमोन मानि रां नांगौ जालायखो सामफ्रामबो रां बबेनिफ्राय रां मोनबाय थानांगौ जाखो देहाय बिफा एसेबां बुंबाय थानांला हा जोंहालाय बिनि अनगायैलाय सोरथो दंबावो उन सिगां रावबोथ' गैखाला मोजांबाबो गाज्रिबाबो जोंनिनो फिसा देलै आयै थाब हरदो लोगोफ्रा नेगासिनो दं नोंबो बिमा खर'खौ इसिबां गिदिर खालामनानै होनाङा र' फिसा आं लायनि न' फिसा मोजाङै थां आरो बारा गोबाव दा खालाम जागोन दे दे सोरां जों माला जुलि जागोन आजोलि नों मानो एथ' हाखु दाखु सम फैबा जागोन ना मोजाङैनो आं हले बिदि थाबाय थानो बाबाय दे थाब थाब जानांगौ मालायफोरा बेसे जागासिनो दङ दे जाबाय आं माबा मोनसे खालामसिगोन समा फैनो हो थ' थांसै थौदो जेरावबो उदैला माथो जोंलाय माबा मोनसे मावनांसिगोन मा उदैया जानो पासस' खामायबाय थादों नोंहासो औलै बिना गार्लफ्रेन्डआ लोमजादों मा नंगौना भाइ दा बहा थांगोन बहा थांनो दखानावनो थांसै नंगौ औलै नै फैलायबाय हिर'आ दे मोजाङानो माथो खबर दं ओरैनो हिनजाव लासिगोन नालाय दे दालाय बहा थांसै इथिं थालाना फैनोसै ना मा बुङो लोगो
मा खालामदो? आं एसे बिजि र' दा दसे उनाव होगोन दे। मा बिजि जालायखो बेलाय? आं कल खालामबा खालि बिदिल' बुङो नों। दे आं लोगोफोरजों माबा रायलायदो र'। मा दे बेलाय आं बेफोरखौ जेबो मिन्थिया आं कल खालामबा खालि देल'। नों मानो बुजिया? आं जेबो बुजिखाया। दे होनब्ला बिदिनो थाथ' आं लोगोफोरजों रायलायनि। हेलौ दे थांदो होमबालाय। बा आसोला बिजिथार माथो। होलै फैलायबायलै। नोंहासो दे। आरो मा जालायखो? थ' आराम नोंखौ दसे थाथ'नो होदोंमोन। नों दसे समखौनो थाथ'नो हादिया नामा? हाया आं। नों लोगोफोरजों रायलायनो हायोब्ला आंजों दसेखौनो रायलायनो हाया नामा? आंनिख्रुइ नोंनि लोगोफोरासो देरसिन जाबाय नामा? मा जाबावगोन नोंनोबो? लोगोफोर थांसै। थाथ'सै दे होमबा दे। दे जों थांसै। दे। दा ओंखाम बाय। जाहै। थांसै थौ। नोंनि थाखायनो आं दिनै लोगोफोरखौ थगायनांगौ जाबाय। दे बुंदो मा? जेबो नङा माखाय। आं बावदोंसोमोन माबामोन। मा माबामोन? आं दहाय अनलाइनाव ओरैबायदि मोजां दख'ना नुदोंमोन ना। मानो बायनो गोसो जादों? औ, नाथाय आं नोंखौ फाननासो बायनो सानदों। नंगौ नामा? थोद जाम्बा आं नोंखौ ओरैनोसो बुंदों। नोङो बायना हरदो ना, बारा लायाना, 5,000ल'सो लायो। आंनाव फैसा गैया। सिगाङावनो एफा बुरजा हरखाबाय। नों सिगां होनाया बोराय जाजोब्बाय, आंनो गोदान नांबावगौ। नांगौ होनब्लानो आं बबेनिफ्राय मोननांगौ? मानो मोना? सासे बिजनेसमेननि फिसाला जानानै आंनो बे दख'ना गांसेखौनो होनो हाला नामा? नों मानो बुजिया? 5,000 रांखौ आं आफानाव मा होनना बिनांगौ? आं मा मिथिगौ नोंनिसो बिफा। दे आं माबा मोनसे खालामसिगोन। दे दा दोनथ'दो आं थांनोसै। दे होमब्ला हायोबा थाबैनो लाबो। दे। दख'नाया आया लाबोमारबाय। आयु जा मोजांखा। आया मानो सिरि जाबाय थाखो? माबा मोनसे बुंदो ना। सोरां, नों जोबोद अनसुला। बेनिखायनो आं नोंजों दिनैनो दानो थांफानो सानबाय। आं आरो न'आव थांफिनखाला। दिनैनो नोंजों थांफाखानोसै। मा? नों बेफोरखौ मा बुंदों? आं नोंखौ बहा लांनांगौ? नोंसानाव थांगोन आं, नोंजों जुलि जानोसै। मा? आं नोंखौ दानो जुलि लाना माबोरै फैनो? आं बेफोरखौ जेबो मिन्थिया। आंनिसाय उन्दैफोरानो हाबा जानानै आलो गोजोन रायजो जागासिनो। लांनो गोसो गैयाबा गैया होनखा। आंहा गुबुनजों थांगोन, नोंखौ नेबाय थानो हाया। बाथ्राया बेबायदि नङा आजोलि। नों बेबायदि बुंनानै आंनि गोसोखौ दा सेफायसै। नाथाय आजोलि, आं नोंखौ दानो जुलि लाबा नोंसिनि आफाया जेबो बुङाथ'? आंनि आफाया जेबो सानखाया, जानोसो थिनखायो। नंगौ नामा? औ। थ'दो बिदिब्ला। थ'दो। जोंहा आफाया हले जोबोद रागा खरा दै। बेफोर साननैसो थाबानो हुदा जाखागोन।
फिसा मानो इसिबां गाबज्रिबाय थाखो हा सोर सिख्ला बिलाय आरो बिनि खाफालाव सिन्दुर हे गसाय आं बेफोरखौ मा नुनो मोनखो नुबाय बिमा बिनि आखलखौ आंनि मान सन्मान गासिबो जाजोब्बाय बियो फिसा थार बाथ्राखौ बुं बेयो सोर आयै बे आजोलि आं बेखौ खावना लाबोना जुलि लाबाय हो नुबाय बिमा खावनानैसो लाबोबावदोंनो जाबाय दे आरो आफा आं बेखौ जुलि लाखाबाय दा जोंखौ न' सिङाव हाबनो होदो रथ' नों दा बे उन्दै बैसोआव जुलि लाबाय हागोन ना नों बे संसारनि मायाखौ खर'आव रुजुननानै लानो नों मा संसार जानायखौ गोरलै सानदों आरो जुलियाथ' सानसे नङा सानसे जाखानांगोन बिदि होननानै बे बैसोआव मा होननानै लाबोखो नोङो फरायनानै लाग्रोयोबा मा जागौमोन बुहुमाव सिख्लानि आंखाल जागौमोन नामा नोंहा जि बिदों बेखौनो होजोबदोंमोन जोंनि खोथा एसेबो सानासै नोङो नों इसिबां मोजां समखौ बरबाद खालामनानै लाबाय सोरां फिसा नों मानो बिदि खालामना लाखो नों दानो जुलि खालामना उनाव उनदाहा जालाङोबा नों मा खालामनो मिथिया असिया नों बे बैसोआव जुलि लाबाय संसाराव आगान सुरनो लानो नागिरबाय मिथिगौ नों संसाराव बेसेबां जेंना जेंसि थायो सासेल' फिसालामोन जानांगौ होजोबदोंमोन नाथाय नों दिनै जोंनि मान सन्मान गासिबो जाजोब्बाय फिसा नोमफाया दा गामियाव मा मोखाङै ओंखारबावनांगौ आं दिनै सासे बिजनेस मावग्रामोनब्लाबो गावनि फिसालाखौ आं मोजां खालामनो हायाखिसै आं दिनै जोबोद लासिंसिं मोनबाय बे गथ' सासेनि थाखायनो फिसा नों मानो बेफोरबायदि खामानि मावखो नायनो बाबाय आं बे गथ' सासेनि मोखांखौ आं दा मा मोखाङै ओंखारबावनो जाबाय आयै गाबनांला नों न' सिङाव थांदो नोंनि थाखायनो आं दिनै न'आव रायजानांगौ जाबाय जेबो नङा बेफोर साननैसोल'सो फैदो न' सिङाव ओइ फैला नामा ना गावनि न'आवनो हाबनो लाजिबाय नोङो जेरावबो थांनो मोनला आरो बे आखाइफोराथ' खामानि मावनानै अबस्थायानो गैला र' दिनै पार्लाराव थांनो फैसा बिनि ओइ आं एसे गोजानाव थांनि ओइ आंनो फैसा नांगौ जादोंमोन मानि फैसा गैया आंनाव फैसा आं मा मिथिगौ सिखाव हरनोब्लाबो टार्गेट खालामनोब्लाबो होफै आंनो फैसाखौ आं मोननांगौल' ओइ नों मानो बुजिया आं बुजिखाया आंनो फैसा नांखागौ दानो आजोलि नों मानो बुजिया आं जेबो मावा दाङा बहानिफ्राय लाबोनांगौ फैसाखौ आफायाबो दा बोरायबाय बिजनेसावबो बेसेबा लस जागासिनो दं जा एसे मोनो आं नोंनोनो होजोबो नुवाखै आं नोंखौ लानायनिफ्रायनो दिनैसिमबो बे गस्ला गांसेखौनो गानगासिनो आं मा मिथिगौ नोंहासो मानो बायना लानो हायाखै नों गावनिखौल' सानबा जायाथ' बेफोर गासिबो नोंनि थाखायनो जाजोब्बाय नोंखौ जुलि लायामोनब्ला दिनै आं बेबायदि जानांनाय नङामोन जा बिदों बेखौनो मोनजोबदोंमोन नाथाय नोंखौ जुलि लानानै दिनै आंनि सिमांफोरा गासिबो फेलें जाजोब्बाय आं जेबो होनो हाया आजोलि नोंखौ आं सिगाङावनो बुंखादोंमोन आं जेबो मावा होननानै आंनिफ्राय आरो जेबो दानल'गोसै प्लिज आगोलावनो मोजांमोन आफानाव जा बियो बेखौनो होजोबोमोन
नाथाय आं जुलि जाना जेबोखौनो बुंनो हाला गोसो बायदि मावनो मोनला थारैनो न'नि बायदि जेरावबो गोजोन गैमारा मालायनि आथिं सिङाव थानानै रावबो गोजोन जानो हाया आं मा गोरोन्थि मावफ्लांखो बहा थांनो फिसा आं एसे गोजान थांनि आफा साननैसो बेयावनो थानाय जागोन रथ' फिसा नोंसिनि खोथाफोरखौ जों गासिबो खोनाजोबदों दिनै नोङो हरखाब जुलि लायामोनब्ला बेसे गोजोन थानो हागौमोन नों फिसा माथो खालामबावनो आफा आं गावनि गोरोन्थिखौ आं दिनैसो हमदांना मोन्दों फिसा नोंजों फरायफानाय नोंजों गिदिंफानाय लोगोफोरानो मालाय बेसे गिदिर गिदिर फरायनानै दासिमबो दङ जों नोंखौ सिगाङावनो बुंखादोंमोन नों जोंनि खोथा लानायमोनब्ला बेफोरबायदि जानाय नङामोन फिसा बेखौ बुंनानै जेबो लाब गैला बिमा बेयो जि मोननांगौ मोनखाबाय नाय फिसा नोंनि बेसेन गोसा समखौ नोंनि आंगोनो जेब्लाबो हो बे समानो नोंनि आंगोफोरखौ नोंनि अनगायै थांना थानो फोरोंगोन जों जि बुंनांगौ बुंखाजोब्बाय फिसा दा गासिबो नोंनि आखायाव जोबसै लोगोफोर जोंनि बर' समाजनि खायसे नखरफोरा आलाय सिलाय एबा सिलिंखार जालांनांगौ जादों बेनि जाहोनफोरानो जाबाय खम सोलोंथाइ आरो उन्दै बैसोआव हाबा एबा जुलि जानाय सोराङा दिनै उन्दै बैसोआव जुलि लाना गावनो गाव हाखराव गब्रबनो गोनां जाबाय बेनिखायनो सासे फार्स्ट इयार बा सेकेन्ड इयारनि फरायसा गथ'आनो संसारनि मायाखौ जेबोखौनो बुजिया बे 9 बा 10 थाखोनि फरायसाया मा बुजिनो बेनिखायनो लोगोफोर जों गावनि आथिङाव गावनो गसंना लाग्रोनांगोन गावनि बिमा बिफाखौ जाहोनो हानाय जानांगोन बेनि उनावसो जुलि एबा हाबा